Role golo. Nei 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 nei. Bay nei bay nei bay nei nei. Bay nei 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 tuntula bua. Bay tuntulia bua. Nei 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 nei. Nei nei kotok मोजाङै मालाय जनानै दङ नों आरो गाबदों. Role गथ' नोंसा खिनो थांदों. नोंसानि खिनायानो बेसेबा गोबाव लाखायो. एकदम 1 घन्टा जाहां फुरा. साला बे जोंसि बाजाबो दाबो मानो खिखाङा? Nei nei. Ei ni. लोगोफोर मैया आं बुंदोंमोन ना दिनै भिडिअखौ गोलावै लाबोगोन होननाया थारैनो नै आं दिनै भिडिअखौ गोलावै लाबोमानो हादों आरोना आं बिराद खुसि दिनै दा नोंथांमोना गोबाङानो खुसि मोनबाय आरोना दिनै आं भिडिअखौ गोलावै हगारनायखाय ओमफ्राय सोरबा सोरबिया जानो हागौ बरिं मोनदों एसेबां गोबाव रायज्लायो होननानै गोबाव रायज्लायाबा बोरैथ' गोलाव जानो दे नङा होमबा लोगोफोर बावथ' खोन्दो सोलाय बानायबाय थानो हानायलाय लोगोफोर 12 बाजिलांगोन माथो ओंखामखौनो मोनजानाय नङा खिनो हासुनोबो टाइमखौनो मोननाय नङा माथो आंलाय दा नै बे भिडिअखौ बानायनो कत गोबाव लादों लोगोफोर फारसेथिंजाय नेटबो मोना ओरैबायदि स्ल' कार्टुनानो ओंखारनो नागिरा आरोथ' आपल'ड होनायाव भगबान 4 घन्टासो नांखागौ लोगोफोर भिडिअ आपल'ड जानायाव दाथ' आरो बांसिनसो एकदम नेटआ स्ल' जाबावदों जोंनिथिंजाय एकदम माथा गरमसो जायो दा आङो भिडिअ बानायबानो भिडिअखौलाय बानायनो गोसो जायो आं बाया थेवब्लाबो माने नेटनि थाखायनो आरो ओरैबायदि माने लोगोफोर भिडिअखौ ओरै नायबा नायनानै लाइक कमेन्ट हरालासिनो थानाङा दे कमेन्ट हराबाबो लाइक हरथार आदा नै बाम नांगौनो बाम जानो लुबैदों गथ'आनो बामां दा गथ'आ बाम जानो लुबैदों नों बामनो हाया नामा बाम साबबाय आं ओइ गायदे फंसे बाथ्रा बुंनाय नोङो गल'खौ जोंफोरनि मोखां लानाय नुयो नामा हा ना आंनि मोखां लादों ना बिमानि मोखां लादों रावनिबो मोखांखौनो लायाखै मानो नुवासै आंनि लादों माथो नोंनि लायाखैबाबो आंनि लादों बिमानैनि लादों लायाखैलै आं मोनथिगौ नुनायावनो सिनायाखै रावनिबो मोखां लायाखै देलायलांबाय रावनिबो मोखांखौनो लायासै मा जात बुंबाय थायोलै आदा जात नङा आरो आं गाबोननिफ्राय थांसिगोनसो खामानि मावनो नोंसोर आंखौ मोनला आंखौ साला गथ'खौ बामनो थिनबाय थायोना गाबोननिफ्राय थिननो मोनला र' साला नोंसोरो बापरे बाप बेसेथ' लायो दे नों गथ'खौनो लाया माथो एकदम जबरदस्ति लानो होबासो लायो बिबो दसेल' नोंसोर ओरैनो बिमानि जागारदों हा लादो नोंसोरनिसो या मा होनाय जाखो दे बेलाय नोंसोरनिसो नोंनि नङा होमबा मोनथिया आं एसे गाज्रि मानसि बेलाय बिफायानो गावनि फिसाला नङा होननानै सोब खालामबाय थायो दासिमहालागै सोब खालामनायानो जोबला बिनिया आमालै एसेबां सन्देह खालामनाया थैजासिम खालामबाय थासिगोन नामा बिलाय आंनि फिसाला नंगौना नङा होननानै लैथोस्रि नै जोंफोरनि न'आ बेनो आइयाबा मा खालामदों आयै जोंफोर सफैबाय आयु रामोनदालानि न'आ आं जेसेबां गाज्रि सानदोंमोन बेनिख्रुइबो बांद्रायसो गाज्रिसिन माथो न'फोरा मोजां नंथारा एसेबो माने फाहामथ'वाखै खोमा आयै मा उन्दुलांबाय ना मायो सफैबाय जोंफोरो नोंसोर सफैबाय आं फात्ताखौनो मोनाखैमोन उन्दुलांदोंसोमोन आं नोंसोरखौ नेयैनो एकदम मेगनखौनो रोब बोलांथारदोंमोनहाय नंगौ नामा बिहामजोआ बेनो ना औ आयै खुलुमबाय आयै दे ओमफ्राय बिहामजोआलाय अबेनिथ' जाखो बै बिलाइफारा गामि खाथिनिनो आयै लोगो मोनलायनायमोन नामा नोंसोरलाय औ आयै ओमफ्राय बिहामजो नों गिदा जोंहानाव फैबाय ओमफ्राय नोंसा आइ आफामोनालाय मोनथिगौना मोनथिया खिन्थाबोदोंना माबा खिन्थाबोआसैलै आङो आयै खिन्थाबोनांगौ बिहामजो दा नोंखौ नागिरबाय थागोन ना खिन्थाहरगोन र' आयै गाबोनफोर ओमफ्राय बिजुलिमोननि खबरालाय माथो दङ बिसोरबो एसे मोजाङैनो दंथ'यो मोजां माने अबाव मोजां जानो बै थिलु बिजामादैनि आगोलनि गोसथोनायानो माथो दासिमबो बिसोरनि न'आवनो दंबाय थायोनो थांनोबो रोंला साला जाम्बिया हौवानिसो आंखाल जाखोना ना हौवायानो मोननो रोङा दाबो थांनो रोंला मालाय हाबा जाखांनाय हौवाखौनो नेबाय थासिगोन नामा बिलाय एकदम साननो रोङि मानसिबो दंथारो दे बे बुहुम गंसेयाव
हाबायानो जाबाय बिजुलि आरो थिल्लुजों मिन्थिगौना बिहामजो बै थिल्लुनि आगोलनि गोसथोनाया दासिमहालागै थिल्लु लानियावनो दङनो आंनि माबा लानियाव मा होनो बिजामादै लाहानियाव आंना बिजामादैया मालाबानो गारखाबाय दा बेखौनो फाग्लि रखम नेबाय दंनो बिसोरनि न'आव नोंथ' मोनथिखागौ खोमा रामोनदाया खिन्थायाखै होनबा नोंनो बिहामजो मोनथिखागौ दे आयै आङो खिन्थाखादों नों खिन्थायालायबाबो जागोन ओमफ्राय लाजि गैया दासिमबो दङ आरो ना बिसोरनि न'आव सोरजों दंबाय दङ बेलाय दा बिजामादै मोनाथ' न'आव गैखाला देनाय सोरजों दङ बियो थिल्लु बिजामादैनि बिब'फोराबो मालाय हाबा जाजोब्बाय बे जाम्बियाबा सोरजों दङ साला हौवा मोननो रोङिया दोनदोलै आयै माखौथ' मा दिहुनबाय थाखो दे बिसोरनि खोथा दङ आरो मालाय माबा बिबारि बिनानावनि बिमायनि फिसाजो दंफैयोना बिजों दङ रागा जोंबाय दङहाय आंनो दा बेनो नांखालायानो बियो मानो जबरदस्ति खालामबाय दं आरो मालाय संसारानो जाखाबाय एसे बुजिनांगौना नि मत्लबा मा बेखौ फुस्लाय लानो नागिरदोंहाय माने बरायनानै लानो नागिरदों थिल्लुखौ माने आंनि फिसाजोनि हौवाखौ सेथारगोन आरो बियो सेनानै लाथारगोन बियो आंनिबा बेनिखायनो आंबो थांनो होआखैहाय आरो आंनाबो फिसाजोआ थांनो नागिरखायाखै नाथाय थिल्लु बिजामादैयासो थांहां जाबाय दंमोन न'आव नाथाय जोंफोर आरो बादा होना दोनखाबायना मा आयै बिहामजो गोदानखौ न' सिङावबो लांला ना मायो थां लांदो थां बिदिनो गसंहोबाय थानोसै बिहामजो गोदानखौ अ थौ बिहामजो थौ न' सिङाव फै दे नोंबो फैदो थौ बिहामजो जोंनिया न'आ मोजां नङाहाय एकदम बायला जिला न'फोरखौबो साफा खालामनो हायाखैना लासैनो लुनांसिगोन आरो जोंहाबो नङा होमबा बिहामजो दालाय अबाव हरखाबनो हाब्रबनो एसेबां लाख थाखानि न' लासैनो लुनांसिगोन आरो नङा होमबा बिहामजो फैदो फै बिहामजो न' सिङाव फै लैथोस्रि आइनि थाखाय आङो निमाहा बियो नोंनियाव आइया आरो मोनथियाना नोंखौ होननानै माथो बुंबावनो आरो दे जेबो नङा नों दा बेखौनो सानबाय थागोन नों साना दे नों सानबाय थानाङा दे बेखौनो आइनि बाथ्राखौ मारो गलि थौ दानिया न' सिङाव थौ माबायसि बिसोरनि बिमाया माइसिरांखिनि आइलै ओंखाम जानोसैमोनलै अबाव थांखो सैमाया बे सैमाखौनोथ' सानगासिनो र' आङो बिराद आजादि जागासिनो बे साननैसोआ साला हा जावफ्लेनो होनायखौबो जावफ्लेजोब्बाय दा मा खामानि मावनो होनाया मोजां जागोन एकदम सानगासिनोसो आं बा बे न'आव खामानियानो गैला नामा आयै हा नङा खामानियाथ' दङ र' नाथाय एकदमबारे गोब्राब खामानि नागिरगासिनो आङो हाबो जावफ्लेजोब्बाय दंग'खौबो जावनो होनाय बेखौबो जावबाय दा मानसिया अबाव थांदों मोसौ दोस्लायनो थांदोंलै मोसौ होननायखाय एसे आइडिया फैदोंल' आंनि खर' माथाव आयै मा आइडिया आजिखालिथ' आरो गांसो हानाय खामानियाबो गैला बेसेबा आजादि जाबाय दङ महारानिया नों मा मोनथिगौ आबा फुं जाबानो आरामसे दोनदाल हैबाय सानजौफुआव मालाबा दै दौनो थाङो मालाबा थाङा ओमफ्राय बेलासि जाबानो लाबोबाय एख' मानि जेबो भेजालानो गैला दा आरो मानसिफोरा माइ हाजोब्बायना आरामसे नारायाव होबोबाय एसे आगोलावसो मोजां जादोंमोनलै आबा एकदमबारे सानफ्रोमबो गांसो हानो थांनाया मोजां मोनदोंमोन बियो बाहायमोन दा बिराद आजादि जादोंलै आरामसे लामा थांदो दोनदाल होना फैदो आरो लाबोदो माने जेबो गोब्राब खामानियानो गैला आयै नङाबा मोनसे खामानि मावनि दे एकदम मोसौनि आथिंखौनो सिफायना दोननोसै दे मोसौनि आथिंखौलाय मानो सिफायना दोनलाबायनो आइया मोसौनि आथिंखौ सिफायना दोनबासो बे मैनास्रिया एसे खस्थ' मोनगोन होमबानिया सानफ्रोमबो गांसो हायै लाबोनांगोन बियो औ नंमारगौबो दे आबा आथिं सिफायना दोनबालाय जोंना मोसौआ लस जागोन आरो मोसौ मासे लस जाबा जाबाय आरो 20,000 थाखा लस जागोन आरो माथो ओरैनोथ' जोंफोर बायनायाव 20,000आवसो बायदोंमोन एसे फिसामोन दासो देरबाय जिखिजाया मैनास्रिया बे न'निफ्राय थांनांगौल' आरो साजा मोननांगौ बियो अबेसे नंमारगौबो मोसौ मासे लस जानायालाय जेबो नङा र' बिदिनो खालामसैलै आयै मोसौनि आथिंखौ सिफायना दोननोसै ओमफ्राय सियाला सानफ्रोमबो गांसो हायै होबाय थांनांसिगोन बियो थैजासिम बेखौथ' जोंथ' फानखायाबो मोसौखौ बिराद आजादियै जयै मोनजाबाय थादोंना बियो
आबा मोसौनि आथिंखौनो सिफायना दोनमानसै जोंफोर बे साला सैमानि फिसाखौ एसेबां आजादियै दोनजायाथ' न'आव जोंनि न'आव थाजासिम बेखौ बेफोरबायदिनो एकदम साजा होबाय थानांगोन गोब्राब खामानि मावनो होबाय थानांगोन लस जाबा जाथोंसै साला जोंनियाथ' फैसानि आंखालबो गैखायाना माथो आरो आयै बे मैनासिखौ आङो ओरैनो थानायखौ नायनो हायाखै दे खालि संनाय जानायल' उन्दुनायल' जागोन आबा जागोन नों बुंनायखौनो खालामनांसिगोन गब्दा आयै ओंखाम जानोसैबा आङो खुरना होनोसै दे नै दासो फैबाय आंहा मोसौ दोस्लायनानै बेखौ बारा सोंनो लागा बाथ्रा नामा थां खुरै थां ओंखामा आरो मा ओंख्रि संदों ओंख्रिया सबायजों दाउ बेदर संदोंमोन आङो थां खुरै थां थाबैनो उखैनायबो मोनथिया गांनायबो मोनथिया औ र' खुरहैनि मोसौ दोस्लायनो थांनायानो एसेबां गोबाव हा मोसौ दोस्लायनो थांनाय ना ओरैनो मबाइल थुनोसो थांनाय नोङो ओजों नङा माने मोसौआ आंना गदोंमोन बेनिखायनो गोबाव जाबाय गदोंमोन थां मानसिखौ नायनोनो हाला आङो एकदम बुथारनोसो लुबैबाय आङो मिथिगौना आयै र' बुथारनायनि बाथ्रा सानथ'नाङा र' बिदिनो बेखौ साजा होबाय थानांगोन होमबानिया सानसे नङा सानसे होबाय थांगोन बियो बुथारबा आरो बाथ्राया एसे बेलेग जाहैयोना अबावबा मोनथिबायबा मा जागोन जेलनि ओंखाम मोनजागोन माथो जेलनि दालि ओंख्रि सहायनोदि हालाबा आं दा मानसिखौनो र' साननैसो सहायना थाथ'बाव नोङो आरो बेफोरखौ जद सनि ग्रह लागायना लादों है आयै नोंबो आंखौ बुंबाय थानाङा बाल नोंखौ बुङाबा सोरखौथो बुंगोन नोंनि थाखायनो आरो नै जोंफोर थाग्रा रुमा बेनो बिहामजो नै बे गंसेयाव आं थायो ओमफ्राय नै बे गंसेयाव बिजुलिया थायोमोन अ नंगौ नामा औ बिहामजो न'फोरखौनो फाहामाखैना एकदम बायला जिलाथार नोंसा मालाय मोजां खोमाना नोंसानि न'आ माबायदि बिहामजो बिदिनो मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा फाक्कानि ना औ फाक्कानियानो जोंहा बिजुलि लानियाथ' बाबरे बाब बिल्डिंसो बिहामजो बिल्डिंसो एकदमबारे 2 थालाखा न'आनो एसेबा धोनिखा जोंहा बिजामादै लोङा खररपतिसो बेनिखायनो आंबो लोगोनो थांनो होखादों जेबो ना नुकुर जेबो होनखायाखै आङो जों गामियाव ना रावबो एसेबां धोनि बिजामादै मोनाखै आंल'सो मोनदों जानो गैयिफोरावनो थांजोबदों सानै नामाल'सो साख्रि आलानायाव थांदों बिबो आर्मिना पुलिससो बिसोरथ' एसेबां दरमाहा मोनाना नाथाय जोंहा बिजामादै लोङा बिराद धोनिखा आरो एकदम खररपति बिदिनो बासिना लानो रोंनांगौ सिख्लाफोरा नों आरो बासिना लानो रोङासै दे दाबो जेबो नङा दे जोंफोराबो धोनि जागोन सानसे नङा सानसेबाबो आंनि आबारा मोन्दाया मावथिना जागोन जोंबो धोनि सानसेबाबो नोंसोरनि हाबाखौबो बे सप्ता गेजेरावनो खालामना होनांसिगोन र' दे होमबा बिहामजो दख'ना गानस्लायनोबा गानस्लाय दख'ना लाबोदोंना लाबोआखैबा बिजुलिनि दङ दे बियो लांजोबासैना आंनि नामाल'सो लांदोंहाय बियो बिनि आरो हौवायानो मालाय मालदारखाना आरो ओजोंथ' रुम भारायाव बियो लंपेन्ट फ्रक मेक्सि बेफोरखौसो गानना थायो दख'नाखौलाय अबाव गाननो नङा होमबा टाउनाव थायो आंना फिसाजोना भाग्यआ मोजाङानो र' खाफाला गेवबाय दारामोनदासो मा जायो उनाव मोनथिला आरो आंहा खिन्थु टेनसन फ्रि जाथ'बाय आरो बिहामजो बुंनो थाङोबा जेबो टेनसनानो गैला बिजामादैबो मोनबाय दा नै बिहामजोबो मोनसिगोन दे होमबा बिहामजो दख'ना लाबोदोंबा गानस्लाय आरो लाबोआखैबा नै आंनायावनो दङ दे आङो बिजुलिखौ फन खालामनो थांनि र' खबर होनि बिबाजै मोननायनि औ दे जागोन दे दख'ना लाबोखादों आङो ए खैखानसो लाबोदों नोंलाय दङ दख'नाया 7-8 खानसो दङ बा बुरजासो मानि लाबोखादों माथो बिहामजो दे मोजाङानो जादों दे जों आरो मालदार नङाना बायना होनोबो हानाय नङा लाबोखानायानो मोजां जादों मारल'फिया खोमा बिसोरो बिमा फिसा रायज्लायनायफोराबो एसेबो जाथारा नाथाय रामोनदायाथ' बेफोरबायदि नङा बुरियानो एसे बोरैबासो माथो बे बिजुलिया आंखौ दुखु होनानै बेसेथो खुसियाव थागोन सानदों सानसे नङा सानसेबाबो बरबाद जागोन बिसोरो नायबाय था दिल्लुआथ' दा बेसेबा खुसिना बियो नायगोन आंबो बेसे दिन खुसियाव थायो बियो दिल्लु आरो बिजुलि नोंसोरनि संसारा जोंनिख्रुइ बांसिनसो गाज्रि जागोन जों रामोनदाजों आंजोंसो बांसिन मोजां संसार जागोन नोंसोर नायबाय था
मालायखौ दुखु होनानै मालाबाबो सुखुयै थानो हाया, मालाबाबो सुखि संसार जालांनो हाया। बे लैथोसेया दाबो थांनो रोंला। रामोनदा आदाखौ दायो फन खालामगोन र'। थांबायना थाङाखै बियो दाबो? आदायाबो रिसिभ खालामगोन ना खालामाबा? आंखौसो रागा जोंना बिबो। नाय फन हरदों। हेलौ आयै। हेलौ बिजुलि, नोङो बिबाजै मोनबाय। मा बिबाजै मोनबाय माने? मा रामोनदा आदाया हाबा खालामबाय नामा? हाबा खालामाखै, हाबा खालामसिगोन। मा? थारैनो रामोनदा आदायानो लाबोमारदों नामा होमबा खैना? औ। आया बेलाय माथो टिलुलानावसो दङमोन। बोरै फैब्रबखो हरखाब, माने बोरै खैना लाब्रबखो? अबेनि खैनायालाय? ओजोंनिनो बिलाइफारा खाथिनि। हा? रामोनदा आदानाबो होमबा मोजां मोननाय दंमोन नामा? मोनथियाहाय, आंनो मोजाङै खिन्थायाखै। नोङो सोंहरबानो जाबाय। आं आसुरित मोनबायहाय। बे रामोनदा आदायालाय अबाव गोसोथोब्रबना लाब्रबखो ना दोनखायोमोन? आदायाथ' बेफोरबायदि नङामोनलै, गोसोथोनाय स्टाइलनिनो मानसि नङामोन बेयो। औ, आंबोथ' मालाबाबो बेखौ रायज्लायनाय खोनाफेराखैमोन। औ नटिलु, नोंथ' बेजोंनो थाफाबाय थायो। नोङो रायज्लायनाय खोनामारामोन ना? थै, खोनाफेराखै आं मालाबाबो बेखौ रायज्लायनाय। माथ्र' नोंसोरजोंल'सो रायज्लायनाय खोनाफेरदों आरो मालाबा लोगोफोरा हरो नामायोबा लोगोफोरजों रायज्लायनाय खोनायो। सेंग्राफोरनि माथोसो खोनायोमोन आं, सिख्लाफोरनि माथोखौनो खोनायाखैमोन। आयु, ओमफ्राय आयै माबायदि खैनायालाय? फट' हरनो हो आदाखौ। खैनायालाय मोजाङानो र', बालें-लें गोजौ। नोंसोरबा एसेयानो। देनाय होनबाय दोनथ'नाय, नोंसोर मोजाङै दङबा? मोजाङैथ' दङ र'। ओमफ्राय आयै, आं आदाखौ दायोसो फन खालामनो नागिरदोंमोन, बै लैथोसि फाग्लिया थांबायना थाङाखै होननानै। दङनो दाबो, थाङाखैनो। आया नुदोंना टिल्लु, लैथोसिया दाबो थांनो रोङाखैनो। दे दोनथ'नाय, आङो गथ'नो एसे साहा फुदुंना होनि र'। दे आं मोनथिखादोंमोनानो बे लैथोसिया दाबो थांनो रोङाखै होननानै। दा आरो आदायाबो न'आव फैबायबा दा सोरनियाव सोंबावगोन दे आङो। टिल्लु, नोंबो नोंसो आब'मोनजोंलाय बेसेथ' बेफोरबायदि रायज्लायालासिनो थाबाय थानो? रायज्लायदो नोंबो, मोजां जाफिनदो। मा मोनगोन दे बिसोरजों रायज्लायालासिनो थानानै? सानसे नङा सानसेबाबोथ' बिसोरजों मोजां जाखानांगोन ना। आरो बिसोरजों मोजां जायाबा लैथोसिनि खबरखौलाय बोरै मोननो दे जोङो? औलै, मा बुंबावनो। गाबोन फन हरगोन र'। बे रामोनदा आदायाबो अबेनि खैना लाब्रबखो? बिनिलाय माथो मोजां मोननायानो गैयामोन। आरो रामोनदा आदायाथ' दानो हाबा खालामासो होनना बुंदोंमोन। बेसेबा बैसो जानासो हाबा खालामगोन होनना बुङोमोन आंनि सिगाङाव। रामोनदा आदायाथ' आंनि सिगाङाव 35 बोसोरनि उनावसो हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दा 29आवनो हाबा खालामबाय माथो। 29 बोसोरल'सो जाबाय आदाया। 29 बोसोरावनो हाबा खालामबाय, 35 बोसोरनि उनाव हाबा जानाया। औथ', आंनि सिगाङावबो गोसथोनाय नाङा, दानो हाबा खालामा होननानै बुङोमोन माथो। आंनि सिगाङावबो बुंदोंमोनथ' नोंसो आदाया खेबसे 35 बोसोरनि उनावसो हाबा जागोन होननानै। बे आदाखौलाय सोर मोजां मोनदों दे जाम्बाबानो? सोरबा सैथान सिख्लायासो मोजां मोनदों खोमाहाय। ओरैनोबाबो आब्राफोरा एकदम सैथान सिख्ला मोनो, आरो आब्रि सिख्लाफोरा सैथान हौवा मोनो बांसिनानो। न'आवसो थांनो लुबैबाय आङो। ओरैनोथ' टिल्लुमोननि न'आव थानानै बेसेबां मोजां मोनदोंमोन आङो। नाथाय दा रामोनदायाबो थांबाय। रामोनदा थांनायनिफ्रायनो एसेबो गोसो जाला बिसोरनि न'आव थानो। दिनै अम्बिकाया आगैखौनो फन खालामबावनो र'। अम्बिका आगै, नों दिनै आंनि फनखौ रिसिभ खालाम आरो नोङो न'आव फैदो। सानैबो बिब' बिनानाव जोंहा न'आव थासिगोन, रावनियावबो थाला। जुदि बिबारि आब' बे न'आवनो थाबाय थागौमोन होमबानालाय थानो एसे मोजां मोनगौमोन आङो। नाथाय बिबारि आब' माने हौवानि न'आव थांनो बादोंमोन आङो। बिबारि आब' आरो गुमैल'बा एसे बेलेग। ओजों आरो बिहाव दङ, बिखुनजो दङ। जेनेबा आंखौ बिसोरनि न'आव थाहैनाय समायनायानो नङा। जुदि अम्बिकाया आगैया दाबो फैयो, आं बेखौ निमाहा होगौमोन। नाथाय बियो मानो फैया? फैनायखौथ' बाद हो, मानो फन रिसिभ खालामा? र', आं फनखौनो हरबावनि अम्बिकाया आगैनो, खिजानिबा रिसिभ खालामनोबो हानाय दिनै। बिबो उफाय गैयिनि थाखाय फैयाखै आं मिथिगौ, बिमानि अननायाव। माथो खालामबावनो आरो, बिमाखाय अनफिननो लुबैदों खोमा, हाजार आलाय-सिलाय खामबाबो। फनालाय नांदों र' नांनाया, ब्लक खालामाखै।
नाथाय रिसिभखौनो खालामा माथो। मानो रिसिभ खालामा नोङो? खेबसेथ' रिसिभ खालाम। दे नोङो फैया दे, थेवब्लाबोथ' रिसिभ खालामनांगौ ना। लेंहरजानो गिनानैनो फन रिसिभ खालामा खोमा बेयो। जमुना आब' दिनैबो फन हरलायबाय। मा जाखो सना? जेबो जायाखै, माबा बै आब' सासेया फन हरदोंमोन। आब' अबेनि? माबा अबेनि माने गोजाननि दे। दे होमबालाय रिसिभ खालामनोबालाय। नाङा दे, आं दा रिसिभ खालामथ'आ। रिसिभ खालामनोबालाय आंनियाबो माने एसे खामानि दङ। हारसिं मानसिना आरो संना जानांगौ। नोंखौ लाबोनांसिगोनलै सना थाबैनो। जागोन दे, माबायाव थांगोन। माने दा आयाबो बेमारि देहाना, बेखौबो नागारना थांनो एसे बोरैबा मोनो। आंनि अनगा आरो रावबो गैयाना। नोंसा आरो आदायाबो थिग नङाबालाय, नोंसा इखौनो अनथाराबा बुयोसोबा। औलै मा बुंबावनो आरो, बेनि थाखायनोथ' आंनि जिउआव मा जालांखो। बेनोथ' आं आरो आइ आफाखौ बेसेबा अनोमोन मिथिगौना। फाहामनो बेसेबा नाजादोंमोनलै बेमारखौ, नाथाय गैया हामासै। आफायाथ' बिदिनो गारि एक्सिडेन्ट जानानै थैबाय देनाय। नाथाय आइया बेमार जानानै थैदों। आइखौ आरो आं एसेबां नाजाबाय, गैया हामासै। औलै बिदिनो खायसे बिराद गाज्रि थायो। गावनि बिमा बिफाफोरखौ हिनजाव मोनबाथाय एकदम बावखायो आरो। खिन्थु फिसाजोफोरा बिदि नङा दे, फिसाजोफोरासो अनो बांसिन आंनिबा। नङा, फिसालाफोराबो अनग्रा दङ देनाय, दा नोंसोरबायसि। थेवब्लाबो बांसिनानो बिमा बिफाफोरखौ बावगारो आरोना हाबा खालामखांनायनि उनाव। गावनि हिनजाव गथ' गथायखौल' सिनाय हाबाय, ओमफ्राय बिमा बिफाफोरखौ गैला सिनाय हाला। जुदासो जाहोना दोनो ना। औलै बिदिनो, आं खिन्थु बेफोरबायदि नङा दे। आं आइ आफामोनखौ बिराद अनोमोन। बेनि थाखायथ' आङो आइ आफाखौ मोनासै। बे जमुनाबो आरो हरबावदों। दे होमबा ना सना, आङो ओंखाम उखैबायलै, ओंखाम संहैनोसै र'। औ दे। आं रिसिभ खालामालै जमुना आब'। नों आंखौ मानो फन हरबाय थायो? आंना साहस गैला नोंजों रायज्लायनो। आइ, माथो नोंनिया फन गाबबाय थादों, मानो रिसिभ खालामाखै? आयै, जमुना आब'सो। बे जाम्बियालाय मानो फन हरबाय थादों नोंखौलाय? आरो मानो फन हरबाय थायो? नों मालाय मानसिखौलाय बेलाय अबाव मोनबाय थानो? नाङा, रिसिभ खालामनाङा। माथो ब्लाक ना माबा ब्लेक खालामनो हायोनो, हा? फन फैनो हायि बेफोरबायदि खालामना दोन। ब्लक? मानोथ' खालामाखै होनबालाय? खालामनो हायोबालाय ब्लकखौ? दानो ब्लक खालामना दोन। नाङा दे आयै, गाज्रि मोनगोन। सानसे समाव बियो आंखौ मदद खालामदोंना आयै। नाङा आइ, नोंखौ बियो लिंनोसो नागिरबाय थादों, आं मिन्थिगौ। मा मोनबाय दङ बियो? खालामनाङा दे आइ रिसिभ। फन फैयै ब्लकखौनो खालामना दोन। मा जानला मोनला फन हरबाय थायोहाय। नों नागारना थांबा आंलाय सोरजों थानांगौ, हा? आरो हाबा जाबाबो बिजामादैखौ आंनि न'आवसो लाबोना दोनफैगोन दे आइ, बुंना दोनखा। नोङो रायज्लायबानो जाबाय। फैनांगोनथ' र', नङाबालाय नोंनि बुरि बिमाखौ सोर नायनो आइ। जेखि जाया बै जमुनानि फनखौ ब्लक खालामना दोन दे आइ, दानो दोन। दे जागोन दे आयै, खालामगोन दे। खालामगोन नङा, खालामथार। ब्लक खालामबा गाज्रि मोनगोन खोमा, थेवब्लाबो ब्लकखौनो खालामना दोनखानोसै दे आरो। ओरैनोथ' आरो बेजों जेबो सोमोन्दो लाखिला आङो। आरो मालाथो लोगो मोनबावगोन बेखौलाय। आरो गोनांथिबो गैखाला देनाय बिनि। जेखि जाया ब्लकखौनो खालामना दोनसै दे आरो। नोंसो बेफोरबायदि थारना हमबिखि आगै। आंनि फनखौ नोङो रिसिभ खालामाखैथ' खालामाखै, ब्लकबो खालामना दोनबाय। बै खेबसेबो खालामदोंमोन खोमा। आं ब्लक खालामनायसो मोनदोंमोन, नै एबारबो खालामबावबाय। मानो मानसिफोरा बेफोरबायदि? सानसे समाव आं गावनि थाखायनो न'खरनि मानसिफोरजोंबो गाज्रि जादोंमोन, आइमोनजों। दा नै मानसियानो आंनि फनखौनो रिसिभ खालामला। एसेबांबो बेफोरबायदि सानाखैमोन आं नोंखौ हमबिखि आगै। नों बोरै बेफोरबायदि जानो हागौ? नों जमुनाबोखौ बोरै बावनो हागौ? नों नोंनि बिब'खौ बोरै बावनो हागौ? नों मानो फन रिसिभ खालामा? खेबसेथ' खालामनो हागौमोन ना? नोंजों रायज्लायनो गोसो दङमोन आं। दे नोङो फैया होननानै बुंहरनांगौ ना।
जौनो आगै नों बेयावसो दङ बेखौनो बेसेबा नागिरबाय दंमोन आङो जौनो आगै नों गाबदों नोङो बै रामोनदानि थाखायनो बेफोरबायदि गाबबाय थानोसै नामा आब' आं दिनै रामोनदानि थाखाय गाबाखै अम्बिकिनि थाखायसो गाबदों दिनै बियो आंनि फनखौ ब्लक खालामना दोनबाय बोरै बेफोरबायदि खालामनो हागौ बियो गावखौ मदद खालामनायफोरखौ बोरै बावनो हादों बियो सानसे समाव रावबो जायगा होआखैमोन माने आंसो होदोंमोन बा आंखौ बोरै बावनो हामारखौ बियो आब' माबायदि मानसि जानांगोन बियो मोजां गोसोनि मानसि नङा दे बियो नुदोंना नोंनो बेखौ मदद खालामदों दा नोंखौनो नांला जाबाय फनखौथ' खमसे खम रिसिभ खालामनो हागौ आगै बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय गाबना लाब गैया दासो बियो बेफोरबायदि खालामदोंना सानसे नङा सानसे नोंखौनो नांगौ जाफिनगोन नों नायबाय थानाय मानोना जाय मानसिया बेखौ एसेबां मदद खालामदों जायगा होदों बै मानसिखौनो मानो एसेबां बेफोरबायदि अयनाय खालामगासिनो बियो आरो खमसे खम फनखौथ' रिसिभ खालामनो हायोमोन ना बियो दुखु मोनदोंलै आङो आब' आं आसरित मोनदों बेथ' मानसिया बेसेबां मोजां मोनलै बिब' बिनानाव बायदिसोमोन जोङो बेनिथ' बेफोरबायदि खालामनाङाथ' खमसे खम फनखौथ' रिसिभ खालामनांगौना दा आरो ब्लकसो खालामना दोनबावदोंबा औ बेबादि आब' ब्लकसो खालामना दोनबावदों बियो आंखौ मा जाबावनो दे बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय गाबना लाब गैया दे जों दङना जों थानायाव नों माखौ एसेबां टेनसन लाबाय दङ आब' असेया जेब्लाबो असेखा नुदोंना बे अम्बिकिया असे नङाना बेनि थाखायनो आंखौ बेफोरबायदि खालामनो हादों नाथाय नोंसोरथ' आंखौ बेफोरबायदि खालामनो हायाखै उल्था नोङो आंखौ निमाहा होनानै लाखिबावदोंसो न'आव थौ बेखौनो गाबाय थानाङा ओंखाम मोनबाय ओंखाम जाहैनोसै थौ आइया डक्टरनाव थांनाया माथो दाबो सफैला दुखुबो मोनदों थाइगिर फिथाइयालाय बोरै सिरिनो मोनखो दे अन्थाव बाथावनो ओरैनोबा मानसियाबो एसे बुरिखाबाय मावनो हायानो आंखौ बेसेबा खस्थ' खालामनानै जाहोबाय दङ गस्ला नांगौ होनबानो बायना होफैयो दख'ना नांगौ होनबानो बायना होफैयो अन्थाव बाथावनो थाइगिर फिथाइयालाय बोरै सिरिनांगौ जाखो दे आइबि थराय नोंसाया दाबो सफैयाखै डक्टरनिफ्राय ओहोलै आफा सफैयाखै आं थांफाबाबो जागौमोन दे आइजों आंनो थांफायासै आइया आंखौ लिंदोंमोनानो थांनो नामा होननानै आं आरो बानानै थाङासै ओहो मानोथ' थांफायासै दे मानसिया ओरैनोबाबो खर' साना दंखायो थांफानांगौ आइ बेखौनोथ' आफा आं मानो थाङासै दिनै थांबाबो जागौमोन थांनाय ससे नायहैनाय फैनोबा हादोंना हायाखै आंबो हाजिरा मावनो थांबाय नङाबालाय थांगौमोन ओमफ्राय ओंखामा मा जाखो आइ ओंखामा आइया फैनानै संफैगोन होननायखाय आङो सङासै आफा ओंखामबो सङासै होमबा इसेबो गैया होमबा ओंखाम आंलाय ओंखामसो जानो फैदोंमोन जोंना बिगोमाया दिनै ओंखाम संनो होनो हायानो माने हाबा दङनो बिसिनिया आलासिनि न'आव आं आरो ओंखामखौनो संनाय जायासैना आफा दे फुंनि ओंखाम दंना गैया बेखौनो एसे जाना थांसै आङो दङ एसे जानोबा आफा जानि र' अबाव दं खान्थायावनो दङबा आङो खुरना जानोसै दे औ थां होनबालाय आफा जाहै थां बाल बिसोरो आंखौ एसेबां अनो आं आरो बिसोरखौ एसेबो अना आं आइजों थांफानांगौमोन आरो आफानि थाखाय ओंखामबो संना दोनासै आङो माबायदि मानसि आंबो आं आरो ओंखाम संनोबो बायोना आइयाबो बुंबाय आं फैनानै संफैगोन होननानै बेनिखायनो आंबो संनाय जायासै गोबाव जाबाय माथो आइया एसे नायनो थांनि र' लामासिम खर'आबो साबाय दङबा फैसालै अनलि फैसाल' नांथारगौ बे संसाराव सोलिनो थाखाय फैसा गैयाबानो जेबो गैया दाथ' आरो गथ' सानैयाबो देरबाय साला गोबोरखि मोखाङा फैसा मानो हराखै खालि फैसा हरनायावल' एकदम गोबाव खालामो बे सासे मानसिया कुमारिनि फरायनायखौबो बन्द' खालामना होनांसिगोन आं क्लास 19 मोनबानो बन्द' खालामना होनोसै माथ' लाब दे बिए फरायनानै ओरैनोबाबो साख्रि मोनखाया आबा मोखाङाव लाग्राखौल' फरायहोनोसै बे आरो हौवासाबो ना साख्रि मावनांगौ ओरैनोबाबो गुमारिखौथ' हाबा हरखानांगोन ना हाबा हरनायफोरखौलाय मानोथ' एसेबां गिदिर फरायहोनांगौहाय बायसेन साख्रि मोनबाबो जोंलाय बिनि फैसाखौलाय अबाव मोनजानो दे बै मालाय मानसिफोरासो मोनजाहैगोन बिहाव बिखुनजोफोरासो जों बिमा बिफाया मोनजाया
बेनिखायनो फिसा हिन्जावफोरखौ फरायहोनानै लाब गैया माथ्र बिसोरखौ खामानिल' फोरोंनांगौ खोथिया फुनाय माइ गायनाय हिसान दानाय ओंखाम ओंख्रि संनाय जेनथेन 8-9 पास जाबानो आं फरायनो होला लाब गैया फिसा हिन्जावफोरखौ फरायहोनानै हेलौ लाफाथे फैसा 8,000 सोना हरदों आङो हामबाय दे साल्ला ओरैबायदि भिखारि बायदि जाना दङमोन ना आङो गोबोरखि मोखां नोंलाय आंसो बुजियो मिथिबाय फार्सेनिफ्राय खरसा खालामनांगौ आंसो नों आरो फैसाखौनो हरनो नागिरा बिथिंजाय नोंसो आयाबो लोमजानानै हानो रोंला माबा बाल जादों फैसायानो थांबाय थायो लाफाथि फैसाखौ आइनोबो होदे मुलि जानो नांगौना बेनोबो बिनोथ' होखागोन ना नोङो बिनो फैसा होबा गथ' सानैनो खरसाखौ सोर होगोन हा जानाय लोंनाय खरसाखौ सोर होगोन आं खिन्थु बिराद अखयज' मोनबाय दै आं खिन्थु एबार होआ दे फैसाखौ आं रावनोबो होआ एबार आंनो नांगौ बिथिंजाय दख'नाबो गैया जादों आंहा आरो गुमारिनियाबो गस्लायानो गैया जादों बेनोबो गांसे होनांगौ आबा मोखाङाव लाग्रानोबो होनांगोन मा बिफा जानानै बेफोरखौ मा इसेबो बुजियालै हा खालि बिमानोल' फैसा हो माबानो एम्फा खर'आव बेमार जादों बिनियाबो दाबो हानो रोंला दोन आं हले एबार होनाया गैया दे सिबुनि बेमार हामनोनो रोङा थैनोसो नागिरदों खोमा थैयोबा थैनांगौ थाबैनो बेमार आजार जानानै फैसाफोरखौ थांहोजोबनाङा मानसिया आसलथे ओंखाम जानाय थोरसि माखाया सुनो दं माथो दिनैथ' गब्लेबो गैया बे गुमारिया मा खालामदों सुदोंना सुवाखै बिलाय गुमारि नुदोंना एकदम उन्दुनासो दं खोमा